आं थांखा ब्रुइमा काहाम क्रंखे तंगदी प्रॉब्लेम उंखे कॉल खाइदी आं बाहाय खे तंगनाय छुलासा नों क्रुइ आनि मुंसा क्रुइ दाक्ति फाइदि छुलासा ननो कारुइ आं बाहाय खे तंगनायसा उफ डिउटी फाइखे दाक्ति फाइनाय आफ्रु नंबाय थुया साक तंगनाय आं थांखा ब्रुइमा खासोया ओ आनि लखियोय मातंगो काग्लायोय दाक्ति फाइदि छुलासा ननो कारुइ आं बाहाय खे तंगनायसा खेरिमा फायो लखि नोंबोराय खाय दंनो थांखा